अखायाबो जि हागारबायहाय ने आनै। अखायालाय हानायालाय बिदिनोसै हाबायानो थासिगोन। आरो गामियाव हाबाबो जाहैबावनांगौसोहाय आंहा। दे दिनैनाथ' जाथ'बाय नानि, ओमफ्राय गाबोन एसे थाब फैलायदो। औ दे जागोन आनै। ओमफ्राय न' नानि, नोंनिया दिनैनिया 200आ। आनै? औ नानि। एसेबां खम समावबाबो नोंदि आंनि दखानाव एसेबां मदद होगासिनो, आंजों खामानि मावफागासिनो। जोंना बिदिनो माबाया नांजोबबाथ' मेथाइफोरा नांजोबबाथ' मोजांनि खोथा, मानो होनोबा फैसायाबो एसे बांसिन फैयो नालाय। औ आनै, दिनैथ' आरो नांजोबबायानो। बेनोथ' अखा हानायखाय आंलाय मानसिफ्रा दिनै जागोन ना जायासो नंदोंमोन, जागारगारबायहाय। आरो बे नोंनि सिनायनायाबोथ' जि बुरजा लानानै थांबाय ने। औ आनै, बे लोगोनि बिमा जाखायो, सासे आंनि लोगोनिनो आयं। ए जोबोद मोजां मोनथारो खोमाहाय, नोंखौ बाख्नायबायल' थाथारदों दखानावबो। बिदिनोसै आनै, माने जोबोद मोजांखा, आंबो खनसेहाय थांखांबाय बिसिनाव। मिन्थिखादों आं नानि, मोजां होननानै। ओमफ्राय नोङो आंनि दखानाव मेथाइ सावफैनानैसो जोबोद कास्टमारफोराबो बुरजा बुरजा फैहांदोंहाय। अखा बोथोरबाबो फैथारो मा, गोथाव बानायथारो होननानै। नङाबा सिगाङाव नों गैयियाव बांद्राय आंनि एवनायाबो जास्रियामोन नालाय, अब्लाबो नांसाबोमोन। बिदिद्रायथ' नङा आनै, जायखिया आंबो बिदिनो न'आव जेरै सावो, आं रोंनायखिनिखौ सावो आरो बेहायबो। ए अब्ला नै दखान बन्द' खालामनानै थांनांसिगोनहाय जोंहाबो। दा बार अखाया बारा जाबा जारला जागोन। एकदम फिसालायाबो न'आव हांसो दं नामा, दाउ, बोरमा जेबो मिथिथाराहाय बुंबाबो। औ दे, गाबोन लोगो मोनलायसिगोनलै आनै। दे दा बन्द' खालामनानै फैदो आनै। औ दे जागोन। नोंहाथ' माबा हाथायावबो हाबलाङोनो, आंहा जेबो नांबाय थालाहाय दिनै। बानलुल' दहाय फवासेल' लाबायहां, बेनोबा बुरजासो मोनबावदो। आनै, नै एबारावसो अखा बोथोरावसो थिगसे दाम बारायसिगोनलाय, दालाय एसे खमनि मोनदों। बेनोथ' मा बुंबावनो दामफोरालाय, खमायलाय बारायलायसै। बोरायाबो माबा हान्थु साबाय थादोनोहाय, बैयाव मुलिसो लांफानोसै नामा आङो, गावखौनो लांफैथिनबाय गैया बेबो। आयु, आनैया जोबोद मोजांहाय जोंहा। 200बाबो 300बाबो बेजोंनो एसे एसे जायोथ'ना, आंहाबो माबा मोनसे न'खरनि खरसाफोर ओंखारो। खमसे खम आं बे जोंहा नानि उरायना बायदिथ' नङा, थखा होनानै जानो बा सोरनिफ्रायबा बिदि खावनानै माबा माबि सिखावै जानो आं बेफोरखौ सोलोंथाराखैलै। नांगौबा आङो मोनजाबा जागोन, मोनजायाबा जाया। खस्थ'यै मोनबा मोनबाय, खस्थ'यै मोनाबा आं बेफोरबायदि मालाबाबो गाज्रि खालामाहाय खामानि। बोथोरा दालाय मोजांथ' एसे, ग्लाम हाखाबायहाय अखायाबो। फारसेथिंजाय आयंआबो मारै मारै बिदि लोगो मोनखोथाय दिनै। दैयानो जा, अब्लाबो मोजां मोनदों आङो। लक्ष्मण, नोंनि आइखौबो लोगो मोननानै। नोंखौ लोगो मोनबाथ' साबद्रायबावोसो। फार्स्टखि जेरैबायदि आयंआ आंखौ पसन्द खालामो, इसेबां आंखौ अनसोयो, थिग बेबायदिनो नोंनिफ्रायबो अननाय बेफोरबायदि मोनफ्लांबा आङो हायाव दंना गोजौआव दङ फात्ताखौनो मोनलायनाय नङालै। बुद्धु बुद्धु जाम्बि, जानला मानला सानोहाय नोंबो दखानावनो। अखाफोर दखान बन्द' खालामनानै थांनायनि सम जालायबाय नै। बाजैयाबो हारसिं दा दहाय पक'रा एसे सावनाय आग्लायनाय ओरैनो गोदि गोला बेखौ लांफानोसैहां, न'आव बाजैया आंजों साहा फुदुंना जाहैनोसै। आं मा खालामफ्लांखो आं मिथिला, जायखिया गोसोआ जेखौ थिननाय बेखौनो खालामलाबायबाय आङो। आरो आंनि गोसोआ मानो बोरैबा मोना जानोमोन दे, साना गावनो खुद थांबाय, खुद थांनानै आंनि गोसोआबो फिस्लायबाय बिनि खोथायाव। बिनो आंखौ खुद बुंदों जे आं हाबा खालामगोन नोंखौ होननानै। गावनोथ' आंखौ बुंनायलाय आंबो माना खालामासै, मानो होनबा जोंहा फेमिलियानो दंखायो, जेराव अलंबार दं, आं दोङो। साना जुदि आंखौ हाबा खालामनो गोसोबालाय आंहा मा प्रब्लेम जानो। बेखायनो सानखौ जेबो सानालासेनो आं येस बुंबाय आरो सानजों फैबाय हाबा जानानै। बेनिफ्राय सानजोंथ' थुनथुलियाबो गैखालाबा, डिभर्सआनो जाबाय बिसोरो। जुदि थुनथुलि साननि लाइफआव थाबावनायबासो मोनसे खोथामोन, दालाय बिसोर जेबो रिस्थायानो गैलाबा, सानाबोथ' हारसिंना आंबो हारसिं। जेबो गाज्रिथ' खालामाखै, माथो गाज्रि खालामखो आंलाय सानजों फैनानैलाय। जेरैबाबो जोंहा गोदो रिलेसन दंखायोमोन, आरो आंबोथ' जुलि जानायानो सानखाबायमोन ना, सानजों नङाबाबो गुबुनजों। नाथाय साना गावनो बुंबाय, आंहाबो येस बुंबाय।
आरो जेब्ला साना आंखौ बुंदोंमोन ना, आंखौ हाबानि थाखाय सोंदोंमोन, आंबो जोबोद शक जादोंमोन। दालाय न'नि मानसिफ्रा एसेबाबो गाज्रि मोनखासिगोन, नाथाय एख' नङा दे। जा जायोना मोजांनि थाखायसो जायो, आरो आफा इसोरानोथ' दंगासिनो ना। फैलायबाय जोंहा न'आव नोङो द्रामे बास। आयै, आंलाय मा ड्रामा खालामलायखो आयै? बास नोंनि खोथाखौ गोबां मिथिगौ आङो, दोन नोंनि ड्रामाया। नाथाय बेखौ साननाङा दि नोङो बे न'आव हाबनो मोन्दों माने गासैखौबो नों सिगांनि बायदि ओरै बाहायगोन, खाबजा खालामगोन बेफोरबायदि दा सानखा। आंथ' नोंखौ एसेबो बिहामजो गनायथाराखै। नांगौबा सिगांनि थुनथुलि बिहामजोखौनो लाना होफैनाया साबसिनमोन आबानो। बबे मेगनजों नोंखौ लाना फैफिनखोसै बिलाय हा? मेगना बहा थांखो बिना? आरे आयै, साना गावनो बुंबाय आंखौ हाबा खालामगोन, आरो आंहाबोथ' माथो जानो दे। साना जुदि जुलिखौनो खालामोबा, थुनथुलिजोंबो गैलाबा, बेखायनो आंबो येस बुंबाय। नों गावनो माबा माबि खोथायाव फासायदों बियो आंनि फिसालाखौ। नङाबा आंनि फिसालाया नोंजों बेबायदि लोगो जागौमोन नामा? जाय आबाया नोंखौ एथबां गाज्रि मोनोमोन, मोजांखौनो मोनलामोन, बे बोरै नोंखौ बजबना बिदि जुलि खालामखो दे? सानबाबो सानस'नो हायासै आं बे खोथाखौसो। बेखायनो नोंनो बेखौ आबाखौ ब्रेन वाश खालामनानै माबा माबि बुद्धि फोरोंनानै नोंनो बेनि गावनि खोथायाव फासायदों बेखौ। बास आयै, आरो आंबो एसेबां गाज्रि नंलाथ' आयै। औ, गोदो आं बिराद गाज्रि गोसोनि मानसिमोन, नाथाय मानसियालाय बहाथो बेनो बे थाबाय थानो। समा जेरै सोलायो मानसियाबोथ' बिब्दिनो लासैबाबोथ' सोलायलांखायोना। आबाखौ बेसेबां बुंबाय आं संसार जानो गोसो, हिनजाव नायनो नोंनि थाखै। नाथाय नोंखौसो फसन्द खालामबाय बे। हाबाब, नोंनिफ्राय साबसिन सोरबा गुबुनखौनो लाना होफैगौमोन। मालाय साना आंखौनो फसायबाय, दालाय माथो खालामबावनो आयै। हाबायानो जाबाय, जुलियानो जाबाय जोङो। आरो माथो डिस्टार्ब खालामगोन दे आं नोंसोरखौ। आयै, बायदिसिना साननानै आंखौ गिनो नाङा नोंसोरो। आं नोंसोरजों मिलि जुलिनानै थागोन। गिनो नाङा, ओरैबायदि ना नोङो। सायावबा एसे मोजां, गोसो सिङाव ओरैबायदि गाज्रि। माथो बुंबावनोसै। ओइ हिनजाव, जेबो गाज्रि थांखि लानानै जोंनि न'आव फैदोंबा नोंनि साननाया जाफुंनाय नङा दै, मिथिबायना? आरो नोंनि बेफोरबायदि गाज्रि साननायखौ एकदम फोजोबस्रांजोबखा, मानोना बेहाय सोलिनाय नङा। जागोन आयै, नोंसोर आंखौ गाज्रि मोनबाय थानो नांला। दे। बोरै बियो बेखौ लाबोफिनखोहाय? थानायखौनो मोनासै आं एसेबो। थुनथुलिखौबा बियो लाबोनो हाया, बेखौबा लाबोनो हायो। आयै, मोनसे रिस्तायाव जुदि मिलायलायनाय गैयाबालाय मा रिस्ता जानो देनाय? दा सानजों आंजों गोसोआ मिलायबाय, जोंहा संसार जालांसिगोन मोजाङै मोजांनो। नोंसोर नायलांबाय थाल'। दाबा नोङो मा गन्दगल खालामफैलायखो? आरो नोमाया जेबो प्रब्लेम खालामफैयाथ'? ना न'आवबो जों जेरै मिथियामोन बेफोरबायदिनो मिथिया नामा नोंनियालाय? न'आवबो मिथिया आयै, नाथाय मिथिगोन आं लेटार लिरनानै गारबोदों। हाबाब, लेटारसो लिरनानै गारबोदो? औ आयै। मा जातनि मानसि नोंसोरो? माबायदि गोसो नोंसिनालाय? दसेनो ओरै थोरै मोनथिला दे, रोंला आं नोंसोरखौ। नै दिनैहाय आंनि फसायनाय बिहामजोखौ लोगो मोनबोनानै गोसोआनो स्राय मोजां मोनसोगारदोंहाय आंखौ। जेनो आंनि फिसालायानो फसायखानाय बायदिसो जाबावबाय। मोनथिया दे आरो आबायादि माला फसायमारथारगोन। एसेबां आं बेखौ माबा बुंफ्लाबाय थारो ओरै थोरैनो, नाथाय गैया, माबा बुजिस'नोनो हाया गथ'आ। एसे मोजां समायना सिख्लाखौलाय मानो फसन जाया बेलाय? आङो माबा नङा माबा मोनसे आइडिया खालामनानैबाबो, बाहाना खालामनानैबाबो एबार आलासि जानो लेंहरबावथारनांसिगोनहाय। ओरैनोथ' लेंबोखादो, फैनोबो होनदों बिसिरा। बेसे अनथावथाव। लायहोथारगोन आं आबाखौ र', माबा मोनसे बेबस्था खालामनानै। मोनथिया दे आरो आंनि बे माबा अखाफोरखौ बिहामजो खालामनाय सिमाङा माला जाफुंगोन। नायहरहाय आफा इसोर, एसे मिलायना होदो आंनि फिसालानि जिउखौबो अखाफोरजों, आंनि फसायनाय बिहामजोजों। आयै, बा अबे दखाननिफ्राय लाबोदोंलै? दिनै हले नों लाबोनाय पकरा बिराद गोथाव मोनजादों माथो, अखा हानायजों जाबजों। अबे दखाननिफ्राय लाबोखो नोङो? लाबोदों आरोहाय अबेबा मोनसे दखाननिफ्राय। ओमफ्राय मा जानानै एसे सिनायनाय बायदि मोनलायदों नामा नोङो? आइया, आंलाय बोरै सिनायनांगौ आयै, आंथ' मिथियाना नोंबा अबेनिफ्राय लाबोदो। बेनिफ्राय जायखिजाया बिराद बरिया बानायमारदो दे, एसेबां गोथाव। बेफोरबायदि गोथाव बानायनाय देनां आंहाबो बिहामजो मोनबोला मा जानो मा थानो आबा। जाबायानो था गोथावनो।
इसोर आयै जागोन दे र' माने आंनि हिन्जावाबो देनां गोथाव गोथाव संनो रोंगोन दे नोंनो गोथाव गोथाव जाहोनानै जाब्रेबाय थाग्रा जालायगोन नोङो औ आबा आरो बे जे आं लाबोदो मेथाइ जाग्रा सावनाय माबा माबि बेलाय अखाफोरसो एवनाय दा अखाफोर सावनाय मा आयै अखाफोर सावनाय औ हाथायाव थांदोंमोन ओमफ्राय बिनि दखानाव बोरैबा अखा हानायजों जाबजों ग्रोब मेथाइ माबा माबि साहा लोंनो ना हाबबाय दाना अखाफोरखौसो लोगो मोनबायहाय नानिखौ आयौ बेहायसो दखान होयो होमबा बियो आरे बा आयै माला माला नोङो अखाफोरजों बिदि लोगो हमलायना फैखो दे आसरितलै नोंबो दसे दसेनो बहा बहा सौहैथाय औ माथो नो मानालाय देन्जारसो नोमायाबो बोजों बोजों मोनहैयो जायखिया गोथाव मोनदोंथ' जोंहा अखाफोर नानि बानायनायखौ मा गोथाव दे आयै ओरैबायदि गोथाव टेस्टिखा बासिनोथ' हाखाया अखाफोर बानायनायखो दे होमबालाय नों लोगो हमनो गोसो जाबाय थायोमोन ना बोरैबा लोगो मोनबोबाय मोजाङानो जाबाय औहाय आबा आयु ओमफ्राय बेखौनो आलासि जानोबो लिंबोबावबाय आं मालाबा नों लायदोल' दे जागोन आयै लामायाथ' ओरैबायदि गाज्रिमोन ओमफ्राय नों मारै थांखो दे थांनोलाय बहा मा नांलायगौ थांनोबाथाय थांनो नोमाया जेबो नाथाय नुथाय गैया सौहैखायो जेरैबाबो लामा गाज्रियानो जा लामाया जियानो जा अके होमबा आयै आबा बिमानि साननायखौ जाफुंहोदोहाय मा बेसेथो बिहामजोनि सिमांल' नुनोसै आंलाय माबा जाफुङाबो मायाबो सिमांफोरानो मादि जालांखो बिदाया आंना बे हिन्जावखौ बोरै लाबोनो हाखो बियो रलाय बा आदा सान हाबाबो खालामबाय आरो बेबो मा मेहेर मर्जि आंनि गोसो आंनि आं जायखौखि खालामा संसारालाय आंसो जागोन नोंस्रा मा प्रब्लेम नोंसोर माखौ आलौदों आरो माखौ माथा मारिबाय दं आंनि गोसोब्रा नों आंनि लाइफनि थाखाय नोंस्रा एथ' टेनसन जानांगौ जेबो खोथा गैया नङाना आदालै नों मानो बुजिया दे माने जों नोंनि संसार जानायखौ प्रब्लेम खालामाखैब्रा बाट बे सनाजों नोंथ' सिगाङाव एथ' प्रब्लेम जानानै थांबाय अब्ला बेखौ बोरै बोजबना लाफिनगोन सरि मेहेर नोंसोरनो खोन्थानाय जायासै थेवबो आं बेखौनो लाबाय आरो ओरैबाबो आंथ' हाबा जाफिनखागौमोन नालाय दा सनाखौआनो ला जायखि सोरखौबा ला माथो जानोना जेरैबाबो आंनि गोसोसो आदसा नोंनि गोसो ओमफ्राय उनाव बे गाबोन समफोर न'आव माबा गन्दगल खालामफिनोबा बे सोरनि दाय जागोनलै आदा फोथायनाय लाखिब्रा मेहेर गासैखौबो खेबसेनो गाज्रि नोजोरै नायजोबबालाय बोरै जानो दे खेबसेनो आरो मानसियालाय मानो सोलायनो हाया बेलाय आंबो जेरै सोलायनो हादों थिग बेबायदिनो सनायाबोथ' दिनै सोलायबायना गोदोनि बायदि नंलाथ' बियो आदा बेखौ लानानै मा बियो नोंखौ माबाफोर फोरोंदों नामा माबा बुजायदों नोंखौ बायदिसिना खोथा होफ्लादों बिनि खोथायाव गोजौनालै आदा प्लिज गोरलै गथ' नङा आङो मेहेर आंबो बुजिनाय जाबाय आरो आंखौ रावबो बेबायदि फासायनो हाया रावनिबो खोथायाव गोजावग्रा नङा आङो मानो बिदि आदा आङो माने सिगाङाव बे हिन्जावा बायदिसिना खालामनायखाय एसे उसुबिदा मोनदों आरोलै बेखायनोसो बुंनाय जादों नोंबो आरो नोंनि लाइफ औ नंगौ नोंनि लाइफआव जेबो बुंनो जोंहा राइट्स गैया नाथाय एसे फेमिलि हिसाबै एसे एनैखौथ' बुंनो हायोना नों आंनि बिदा जुदि एसे एनै लामा आन्दायोबा लामा मोजांखौ खिन्थानायखौ माथो गोरोन्थि आदा थै दोन मेहेर बेफोरबायदि नोङो बायदिसिना खोथा लानानै दावराव दा जाबाय दाथासै दायो बियार लायना होफैगोन आङो लोंबानो जाबाय दे इन्जय खालाम नोंबाजै गोदान फैदों गोदान माने नङाबाबो दा गोदानानो जाहैबाय नोंसोरथ' सिगाङाव मिथिखायो नालाय थेवबो जेबो नङा दे पार्टिनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामहैनि नोंबाजैखौ डिस्टार्ब दा खालाम दे आं गैया होननानै जायखिजाया सनाया गाज्रि नंला नोंसोरजों मिलि जुलिनानै थागोन बियो नोंसोर नायबाय थाबानो जाबाय आदा सान आरे सोलायमारबायलै आदा नोङो थोस एथ'बां सोलायबाखि बिदि सोलायो नालै आङो बे हिन्जावखौ जेबो भरसाखौनो मोनालै बे सासे नागिनसो आदा नागिन जानानै बयखौबो सौजोबगोन बियो खेबसे थखा मोनखांबाबो बुजियालै आदाया माबा खननै खनथामसोआनो जाबाय बियो थखा होनाया आदाखौ थेवब्लाबो नायलाय बिनि प्यार में मोहाब्बत में लत्तु जाफिनलायबाय बिदा साननानै फंसे फंनै मोजां बुंबाबो गाज्रिसो मोनजालायलाङो मादि जाबावगोन आदा बे हिन्जावखौ नों मानो बिदि गनायखो दे नै नोङो बाजि नंथारा नों आं फसायालै नोंखौ गोदोनिफ्रायबो फसायखाया आरो दाबो फसायखाथारा हाबा जाबालाय मा थेवबाबो आं नोंखौ फसायालै नों ओरैबायदि गाज्रिना गाज्रिनि थाखायनो फसायखाया आं नोंखौ हा आइ सनिया बिदि लाइजाम लिरना गालांदों औ आबै ओमफ्राय आइयालाय बहायथो थांदों आयै आंखौ निमाहा होदो
होदो नों जायखौ आंनि थाखाय सायख'दोंमोन आं बेजों जुलि खालामनो हानाय नंलिया मा? आङो सानजों जुलि जाफैबाय आयै मानो होनबा साना जेब्ला आंखौ जुलि खालामनो बुंदों आं गोसोखौ हमनो हायासै दा आरो जोङो मोजाङै मोजां संसार जालांनो बेखौनो सानबाय नों सिन्था खालामनाङा अलंबार आबाखौबो आं आंजों लाबोफागोन सानसे आंजों रायलायखाबाय बेनिफ्राय नोंनोथ' बुंबाय थाखायोमोन ना जुलि जादो स' आङो जुलिखौनो जामारबाय आयै सानजोंनो अलंबारनि बिफाजोंनो जुलि जामारबाय आङो नोङो आंखौ लानानै एबार दुखु जाबाय थानो नांला आरो साना सिगांनि बायदि नंला दा जोङो मोजाङै मोजां बुजिलायनानैसो बे डिसिजनखौ लाखादो एसेबां मोजां सानबाबो नों बेफोरबायदि आइ गावनो गाव गावनावनो रुवा दानना लायो नोङो आरोथ' जाय सेंग्राया आंखौ हाबा खालामनो नागिरदो बेहाथ' गोबां सिख्ला मोनगोन ना आयै आंनिख्रुइबो साबसिनखौनो मोनगोन बिनिफ्राय नों आंखौ माने निमाहा होदो आयै हायोबा दुखु मोनखासिगोन आं मिथिगौ थेवबाबो मा खालामनो ना गोसो फाग्लि माब्लाबा समाव हमथा हाया आयै जानांगौखौ रावबो हमथा हाखाया नों गावनि साननानै गावनि फिसाजो असे साननानै निमाहा होदो आयै गाज्रि दा मोनसै नंगौ बे सेंग्राया जोबोद दुखु मोनसिगोन नाथाय मोजांसो जाबायना आयै मानो होनबा आंखौ बोरैबा लाफ्लांबायोमोनबा हाबा आंबो बेखौ जेनेबा गोसो मिलायलायाबाथ' खम गोदाव सोराव जागौमोन ना उनावहाय बायसान्स जोंनि संसाराबो साननायलाय बेजोंबो आं एसे सानबायमोन नाथाय मा खालामबावनो दा साना फैफिनबाय आंनि जिउआव